आब'मोन जाबाय खोनादे थैसिगोन बेखिनियानो। जामारबायथ'। जोङो आरो नायालासिनो खागासिनो। बेसेबा बुरजा जाखाबाय माथो खिरखासेनिबो बारबाय। नोंमारगौथ'। मोजाङानो जाबाय दे दा हरालागै थासिगोन ओंख्रिया न'। होमबाना हराव सङाबाबो जासिगोन आरो। ओइ बेबारि एसेबां मोजां मोजां मैगं दङ नोङो फाननो लांनो हागौमोन माथो। मालाय आजिखालि लांला गुमैया लांनो होआना फोजोंसार गुमैया। बेनिखायनोथ' लांला नोङो आजिखालि। औलै आब' जेबोखौनो फाननो लांनो होला माबा। लाजियो खोना। औलै थेवब्लाबो दा फाननो लांबा फटक फैसा मोनगौमोन ना। जेबो फाननो लाङिखायनोथ' आखायाव थाइसेबो फैसा थाखाया। दा मालाय मैगं थाइगं फाननो लांबा थाइसे थाइनै थागौमोन आखायाव। दादि आंखौ जेबोखौनो लाङो होआबा रायो लांबाबो। गावगाया फैसा हरोबालाय खरसा खालायनो जेबो नङा दे। हरनाया हरोमोन र' हरै नङा थेवब्लाबो दा हरथाराखै। दे बाद हो बेफोर बाथ्राखौ थुदो थांसै। सासेया ना सारनो थांनायाबा ना मोनबायना मोनाखै? आङो नायनो थांगोन र'। थुदो थु। आब'मोन नोंसोर सानैबो मैगंखौ बासिदे आङो बाबुखौ नायनो थांनि र'। दे जागोन दे बासिगोन दे। थांसै होमबा आङो। दे थां हारसिंसो सारबाय दङ बियो। नोङो बाबुखौ गानना फैनाङा दे सानजौफु जाबाय। सानैजों जमा फैबानो जाबाय ना सारखांना हमखांनायनि उनावसो फै। जागोन दे। दे बासिनोसै मैगंखौ। आब' बेसेबा साफा साफाखा न'? हे इसोर आंनि आथिङालाय माला हामबावगोन। गोजां बोथोरखाय सानाय सुनायफोरा बांद्रायसो जासिनबावबाय। मुलि जानोबो टाइम जाबाय माथो आंनिया। अनजालु आबा ओजों फैलाय। मायो आयै मायबाफोर नांगौ नामा? फिसा मुलि जानो टाइम जाबायमोन दे आंनिया ओंखाम जानोसैमोन आङो। र' आयै मोनबाय र' ओंखामा खुरना लाबोनोसै आङो। फिसाफोर नोंसोरखौ नुनानै बोरैबा मोनबायलै आङो। पापि आथिङाबो दाहालागै हामनो रोंला। धै आयै जेबो नङा नों बेफोरखौनो सानबाय थायो नामा जेबो नङा। थेवब्लाबो नोंसोरनिया खस्थ' जासोदोंना। आरो नै सासे आरो दिनै लोमजालायबाय। दिनै आरो नोङो खामानिफोरखौ हारसिं मावनांगौ जाबाय। जेबो नङा आयै। ओमफ्राय थां सासेनो मुलि लाबोना होफै। आं लाबोखादों दे आयै दहाय थांदोंमोन ना सगाव। दे जानो होबानो जाबाय मुलिखौ। फिसा आइलेट्सनि लोगोआ फैगोन होननाया माथो जाखो माथो दाहालागै फैला? औलै आयै बेनोथ' जादों र'। माबालै आयै बिसिनिथिं माबा मुफुर ओंखारगासिनो। ओमफ्राय माथो न'आवबो रावबो गैयानो। सासे फंबाय सासे बिनानाव दङनो दा बिसोरखौ गारना फैनोबो बोरैबा मोनोनो बिनिखायनोथ' फैयाखैनो। मुफुरा बिसोर गामियावबो मोनहैबायनो। औलै आयै। दालाय माथो जाबावगोन? नोंसोरनिया खामानि मावनायाव बेसेबा खस्थ' जागोन माथो। नङाबा आबा सासे रुवाथिखौनो नागिरनाया मोजां जागोन नामा? औ आयै आंबो बेखौनोथ' सानदों र'। थेवब्लाबो आजिखालिनि दिनावलाय सोरखौ मोनबावनोलै आयै। औलै फिसा बेनोथ' जाहैबाय खोथाया। दाबा मोनगोन ना मोना नागिरबाबो? मोनबाबो मोनाबाबो गाबोन नागिरहैनोसै आं आयै। दे होमबा फिसा नागिरहैबानो जाबाय। दा आइलेट्सनि लोगोआबो फैनो हालाबा। औलै आयै माथो खालायबावनो बे रुवाथिखौनो नागिरहैनांसिगोन आरो। सिगाङावनो नोंसा आमाइमोन गामियाव नागिरहैनाय मोननोबो हानाय बिसोर गामियाव। औ आयै जागोन दे। उन्दुथ'नोसै आं फिसा बिदि जबाय थानोबो हायालै बेसेबा सायो आथिङा सिङा। र' आयै 5 मिनिट आं ओंखाम खुरना लायनि। दे थां फिसा। संनायालाय मोनब्रै मोनबासो संदों र' गोथावसो जादोंना जायाखैबा। गोथाव मोनगोन ना मोनाथाय। दैयाबो दा माला दुंगोन फुदुंना दोननोबो बावगारबाय। र' दैया दुंगोमानि सनाखौनो खेबसे खबर लानि र'। दिनै खबरखौनो लानो टाइम मोनाखै आंबो। हेलौ बा दिनै दासो खबर लादों माथो। नों मिथिगौना सना आं दिनै इसेबो टाइम मोनाखै। आयौ मानोसि माथो एसेबां खामानि मावदोंलै नों दिनै? एसेबां खामानि नै सासेया लोमजालायबाय गासैबो खामानिखौनो आंनो मावजोबनांगौ जादों। ओंखाम ओंख्रि संनाय थोरसि लथा सुनाय न' सिबनाय गासैखौबो। मानो लोमजालायखो आरो बियो? मा मोनथिगौ दा मैयाल'सो मोजांमोन नै दिनै माबा लोमजालायबाय। मुलि जानो हो। औ मुलि जानो होगोन र' लाबोखादों र' आं दहायो। होनबा नोंहा माथो बेसेबा खस्थ' जादों? जादोंथ' आरो नोंबो फैयाबा। आङो थांगौमोन दा बिसोरखौ गारना बोरै थांनो।
नुवाखै दाख्लैयो मुफुर ओंखारनाया गियो आङो बिसोरखौ बिदि हारसिं गालांनो औ नंगौ दे मोनथिखागौ आङो बेनिखायनोथ' आं नोंखौ बारा जुर खालायाखै आरो नङाबा बेसेबा जुर खालायबाय थागौमोन आङो नङाबाथ' थांगौमोनानो आङो नोंसोर गामियाव रुवाथि दङ नामा रुवाथिखौनो सासे नागिरहैनांसिगोनलै आङो गैया रुवाथियानो गैया औलै आजिखालि मोननो नागिरा रुवाथिफोरखौबो दे होमबा बिबारि दोनथ'नोसै आङो माबा आइनो ओंखाम हैनि र' अ दे दैया दुंबाय खोना र' आदा नै मायो आंनो दै गुदुं गिलाससे लाबोनाय लोंनि आङो गांदों र' नानि लांनि र' सिगाङावनो आइनो ओंखामखौ लांग्रोनि र' दैखौ उनाव लांगोन दे सिगाङावनो ओंखामखौ लांग्रोनि आइदाय बेसेथ' उन्दुबाय थानोलै बालायलाङोबो माथो सम सम जेन थेनै मोनफैबाय दे सफायालागै गारायाबो माथो इसेबो हामाखै आइदाय माला हामगोन बालनि गाराया आंनिया मा ओंखाम संनो थांनाया मा दाहालागै मोनला नामा ओंखामानो मानसिया खथ' उखैखाबाय सानायजों लाबदों आरो बांसिनसो उखैबावबाय आङो ओइ सना ओंखामा दाबो मोनला नामा दि माखारै संदो आंखौ उखैसोबाय र' सना नै आङो आलु भाजा एवगासिनो जासिगोन खोब ना बेदर थानाय रखम ओंखाम गोजा संनायावनो एसेबां गोबाव नाङो आरो जासिगोन र' सना जासिगोन उखैनायजों हाथारला आङो न'आबो जेबो मेथाइबो लाबनाय गैया नङाबा जानो हागौमोन आङो नङाबा दै गिलासेखौनो लाबो आंनो लोंना होनोसै इसे उखैगागोन खोना र' सना नै लांगासिनो थैकेला जारलासोलै पापि मुफुराबो सना रांखावरिखौसो अरनो मोनदोंना एसेबां भिखारि मानसि दङ बिसोरखौ अरनो नांगौ आरो आसरित घटना दे खिन्थु एसेबां लहानि गेट थानायनि उनावबो मुफुरा जोंहानियाव बोरै हाबनो हानाय बै मोनजारोङि भिखारिफोरनि न'आव मानो हाबहैयाखै बिसोरनि बेराया माथो औवानिसो सना रांखावरिनि आथिङालाय दा माला हामगोन हामनायालागैथ' दाननै दानथाम नांखागोनलै बेबायदिबा बोरै जानोलै जारलासो जाबाय माथो सानफ्रामबो सङै खावै जाहोनांगोन माथो आंहालाय माथो खस्थ' जागोनलै डिउटियावबो थांनांगौ आरो फारसेथिं सना रांखावरिखौबो सम्भालना बरेंगा हे इसोर मा दै लाबोनो होनाया दाहालागै लाबोलालै हा र' सना र' नै लांगासिनो 1 मिनिट माखारै लाबो थै बाल हिनजाव माबा सम रागासो जोङोलै आङो गावनि हौवाखौनो दाहोनासो सानना लायो खोना खालि खामानि थिननायल' फेजाल सालारि आगोलनि एक्स हिनजावखौ बिदि मोनसेबो खामानि मावना होफेराखैमोनलै आङो बे रांखावरि दाला मोखांखौ लाबोनायनिफ्रायनो खालि खामानिल' थिनजाबाय थायो आरो जेन दाहोनासो आरो जेन गुलामसो आरो आङो थै रखर आलु भाजा एवबाय थाला आङो मोनबाबो मोनाबाबो बिदिनो जानोसै आरो सना रांखावरियाबो बिदिनो जानांगोन आं बेफोरखौ जेबो मोनथिया एवबाय थानो हाया आङो हगाया दानिया दैखौ लांना हैनोसै महारानिनो नङाबा दानो रायजालायगोन आङो सना दैया लोंना होदो लाबो दैखौनो थिगसे गद लोंना होनोसै आङो उदै बुंनाय बायसि माबा सना दैखौ बारा लोङाबाबो जागोन दे इसे लोंबाबो जागोन माने ओंखामा मोनबाय जाबाय दे भाजाया आलु भाजाया आलु भाजाया मोनबाय एसेबां थाबैनो माथो आलु भाजा एवनाया 5 मिनिटबो जायाखै खोना 5 मिनिटल' जायाखै सना आं दहायनो एवदोंथ' माबा आधा घन्टानि बारलाय लांबाय जामारदोंना आधा घन्टा मानि जायो आंलाय मानो थगायनो दे होमबालाय ओंखामा मोनबाय बालाय खुरैदो होमबा दैखौ आङो बारा लोंला इसे लोंनिसै
दाय दैया गुसुद्रालै मा दैखौबो फुदुंना लाबोआखै नोङो आंखौ बाला इसेबो जोथोन लाथारा हिनजावखौ मुफुरा अरनानै खरा खालायना गालांदो थेवब्लाबो नोंहा जेबो खेरानो गैया आरो ओंखामखौबो थाबैनो संना होनोनो नागिरा उखैनायबो मोनथिया बाला बेसेबा बुंबाय थानांगौ होमबासो सङो सना मावख' हायालै आङो खामानिफोरखौ दासो बुजि मोनदों नोङो गावगाया मावनो मोननायखाय ओरैनोबाथ' आंखौ जेबोखौनो बुजिखाया बेसेबा बुङोसो बेखिनिखौबो मावना लानो हाया बेखिनिखौबो संना जानो हायाना होननानै दा मोनदो आरो नै मा खुसा मेगन साइज लानानै आंखौ मा नायबाय थादों ओंखामखौ खुरैनो हाया नामा र' सना खुरैनोसै मैया जानाय थोरसिफोरखौबो सुनो दङ माथो बावनासो दंमोन आङो सना दसेखौ नेथादो दे माने आङो मैया जानाय थोरसिफोरखौ सुनो बावना दङमोन आं सुहैनि आयु मा होनदों नोङो मोजां खोनादों दे बिराद मोजां खोनाथारदों जानोखौबा हले बावगारा थोरसि लथा सुनो बावगारो माखारै सुहै थांनि गावनि हिनजावखौनो फोरानै फुथारसिगोन नोङो दला मोखां